दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय दिनैनि उदांस्रि सानाव दिनै जोंनि गामिनि मानसिफोरा माने फुटबल मेट्च लाखियो बेखौनो नायनो थांसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम मा ओंख्रि ओंख्रिया ओइ आलु दोना जागोन ना ओइ खामानि गैया मानो 12 बोसोरनि न'खरसो जोंहा इसोर सेंग्राफोरा गेलेबाय थाखायोना सानैसोल' गेलेग्रा दं ओमफ्राय आरो बुटदोसो जायो नालाय आथिंजों जोनो रोङा बिसोरो नायनोसै मा जायोना मानिफ्राय खेलाया बोरमानि होनदो मिथिया मानिबा माथो बयलारसो दानबाय दंमोन दहाय आरो finally reached Abai. Out ball. Out. Kapan থাকে? Kapan থাকে? Kapan tuh? Kapan sih dia kasih tuh pada kendala? Mendela nama apa sih Mendela? Nah, sunan mak mas. Iya, Osna. Lado, Hondos. Si Variaman gitu terus hijau kan satu kamu. Main liner. Itu apa ya ini? Thằng nữa. Upar. Kabur ya. Hedo. Ya, mama di headline ini. Mal kau di sini. Jangan nanggung kita kayak itu, ayo. Berladet kan? Woi, si Khalid. Woi, kau. Nampar siu lah, Leo. Si orang ini lah siapa Pulang tuh ada dia.
Itu kasih tangi jerau, bukan lebih. Besar. Kaciu lu, kenapa kaciu? Main karena ini balap tadi. Kubai ini. Kubai ini. Posisinya apa? Gua main asal jahat. Suka. Corner. Suka. Ini. Seleng. Suka mana? Corner. Outball. Bigray suka. Abai. Budi pernah kulu apa itu namanya dia? Iya beli. Di sana mana? Sondronosko. फाइनली सेंग्राफोरा देरहानायसै गल 3जों दिनैनि 15 आगस्ट उदांस्रि साननि सेलिब्रेशननि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नैबे भिडिअखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव जै बर' हारिनि